मैं यहाँ मरना नहीं चाहता। तुम कहाँ हैं? शहर भारत बाजार पे है। Itu ko pripa. Nam kamu kata rin. Oke, sing akan nyerage. Tajakan dol malenge kimuma. Abu apa ngalamin jam anu hoga hata mo tamo ga so ga so do kibu. Oh iya. Hello friends, जानो हागौ नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोनथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, गोबावथार समनि उनाव फिन खेबसे बे बोसोरावनो जों नुनो मोनफिनसिगोन बर'निनो मुंदांखा फावखुंगुर लोगोसेनो डाइरेक्टर आरो प्रडिउसार बिथां रुबि नार्जारिनि मोनसे आबुं सावथुन। जानो हागौ बिथाङा मानिबा जाहोनाव सावथुन मुलुगनिफ्राय गोजानाव दंथ'योमोन, नाथाय बे बोसोरनिफ्राय जों बिथांखौ फिन आरोबाव सावथुन मुलुगाव नुनो मोनफिनसिगोन। लोगोफोर, बिथांनि फाव खालामनाय सावथुननि मुङानो जादों बर्डारलेन्ड 1962। बे सावथुना नर्थ इस्ट इन्डिया अरुणाचल प्रदेशनि 1962आव जालांनाय जाथायफोरजों लोब्बा लाखिनानै दिहुनजानाय फैनो गोनां मोनसे आबुं सावथुन। बे सावथुनावनो बिथां रुबि नार्जारियाबो गाहायै फाव खालामनो मोनदों आरो लोगोसेनो गाहायै फाव खालामबावदों टबा थमास, अन्ना टाइं कमदा आरो टबा साम। बे सावथुननि डाइरेक्टरजों लोगोसे राइटेन स्टोरी आरो एडिटरानो जादों तापेन नाटाम। बे सावथुननि प्रडिउसारानो जादों लोगोफोर टाइं शकुन्तला। लोगोफोर, बे सावथुननि ट्रेलारा तापेन नाटाम चेनेलनि गेजेरजों अलरेडि हगार जाखांबाय। जायफोर नोंथांमोना बे सावथुनखौ एबा बे सावथुननि ट्रेलारखौ नायनो गोसो, डिसक्रिप्शनाव होनानै दोननाय लिंकआव थुनानै नायहैनो हासिगोन। लोगोसेनो बे सावथुनखौ नायनो थाखाय नोंथांमोना नेनानै थाहैखादों। लोगोफोर, बेजों लोगोसेनो बे भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।